नै जोंना बिबारा हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। अन्नानै नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय। दिनै आङो बाजाराव थांनो नागिरदों आरो न'नि माखासे बुस्थुफोर नांगौ जानानै फैदों, माने लायनो थांनो नागिरदों आरो आं दा बाजाराव। अखाबो हागासिनो नालाय, अखाया दा एसे गारबाय, अखा मोजाङै गारथारबाय। थांनोसै आरो आं बाजाराव। अन्नानै नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय लोगोफोरनि आं खानायखौबो एसे सिननो सानदों। खानाया बिराद राफ जाबाय आंना, खानायानो बोरैबा गाज्रि जालांथारबाय। आं एसे सिननोसै नामा सानदों आङो। लावनानै गाज्रि जालांथारबाय खानायानो। कालारबो खालामदोंमोन नालाय, कालार खालामनाया एकदम बोरैबा जाजोब्बाय। एसे सिननोसै आं खानायखौबो। थांनो ओंखारबाय जों नै बाजारावहाय पिलपिलि नेनोसै। पिलपिलि गाखोदों जों बार खोलो खोलो मोजांथार। खानायखौ हाग्रोनानै लानोसै आङो, ओमफ्राय बाजार खालामनोसै। Imbang kasi ba? Pwede. Ano pwede? Mag-isa ka na sila? Oo, sila. Ano po dito? Utama diyan po sa ganun. Utama release pa ako dito lagi. हाट बाजार मोनफैबाय जों नै दा बेयावनिफ्रायनो लांनोसै आरो जों एसे माखासे बुस्थुफोरखौहाय। नोंखौलाथ' नोंखौलाथ' ब्लाउजर येलो कलरा एसे मिडियाम गैया नामा? बे फिसासो बेयो, एसे गिदिरखौ नांगौमोन आंनो।
लानोसै माखौ इखौ मा फिथाइ दं इयावहाय फुलगेट नामा ओमफ्राय जोंहा न' दे गेटआ खेवदो न' मोनफैबाय गेटआनो सिबदोंलायनोसो बाजार खालामनानै न' मोनफैबाय नै बिराद गरम रिया ना हलाय रिया मा लाबो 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 अखाया बारा जासिगोन दा अखा खोरोमगासिनो अखाया बारा जासिगोन थांसै आङो मोजां बार जाबाय मा जाखोसै मा मा लाबोखो नै नायदो बिथांमोनहा नै सुगार फ्रि नैबेखौहाय फुङाव जानो नैबेखौ नैबे ओमफ्राय नैबे आंनि बियानैनि आरो बे ओमफ्राय नैबे ओमफ्राय दाथ' बिराद गरम नालाय नैबेखौ लाबोदों आं माबायदि मोनो फोननायनायनो बेखौथ' आं लायाखैमोन बेखौ आंनि बियानैया लादों खोमा मालाबानो ओमफ्राय बेनोसै ओमफ्राय बाजाराव थांनायनिफ्राय आथुर आथुर फैनांबाय 4:30 टिउसनबो दं नालाय ओमफ्राय बोथोराबो गाज्रि अखा हां हां ओंखायनो थाब फैनाय जाबाय आरो जों माखासे बुस्थुखौ लाबोनाय जायासै ओमफ्राय मैगं लाबोफादों एसे लाबोनो थाखाय स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव